हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' सना काप जोबथा जोलुर बादायलायनाया जोबलांबाय। गोगोमसार गयारिनि हेट्रिक गलनि गेजेरजों गेन्द्राबिल जथाइ एफसिनि देरहासार। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा रबि कसारी मिनि स्टेडियामाव थांनाय 12 खालारनिफ्राय मोन 8 जोलुर बादायारि हानजाफोरखौ लानानै हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे हरिसिंगा ओनसोलारि गेलेमु गौथुमनि जथायै बानजायनायाव खुंजानाय देग्लायनि रुफाथि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासार सनानि काप जोलुर बादायलायनायनि जोबथा एबा फाइनाल गेलेनाया मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जानानै थांबाय। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनाय बे जोबथा फाइनाल बादायलायनाया सोनाब बेंगल रेडबुल एफसि आरो क'क्राझार गेन्द्राबिल जथाइ एफसिनि गेजेराव जानानै थाङो। मोन्नैबो जोलुर हानजानि गेजेराव नारानाथा देग्लायनि चेम्पियन जानो नाजानायखौ नुनो मोननाय जादोंमोनब्लाबो गोगोमसार गयारिनि हेट्रिक गलाव जेननो गोनां जायो रेडबुल एफसिआ। खुलुमबाय गासिनिसिमबो। 12 अक्ट' नभेम्बरनिफ्राय जोंनि जि रुफाथि मायथाइ फालिथाय जोहोलाव बालिराम फुटबल गल्ड काप चेम्पियनशिप बियो जोबोद गाजा गोमजायै दिनैसिम बियो जोबनानै थांबाय। बेयावहाय जोंनि साखाथि फाखाथि थानाय गामिनि रायजो राजा लोगोसे जोंनि आरसि कमिटिनि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोना गोख्रोङै बाहागो लानानै बेखौ जाफुंसार होदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि जे हरिसिंगायाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलनि मोसाखावरि अर्थात स्टुडेन्टफोराबो बेयावहाय बाहागो लानानै जोबोद समायना रमायनायै मोसानानै दिन्थिफुंनो हादों। लोगोसे हरिसिंगा हायार सेकेन्डारिनि फरायसुलिफोराबो बेयावहाय मोसानानै दिन्थिफुंफैदों। बिथांमोनखौबो आङो दिनै नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो साबायखर बावहरदों। लोगोसे जोङो बेखेवजेननाय हाबाफारियाव 12 अक्ट'आव हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' सारखौ। बिथाङाबो फैनानै बेखेवना जोंनि गेमखौ इन'ग्रेसन खालामलांदोंमोन। आरो लोगोसे दिनै जोबथा फाइनेलाव जोंनि बिटिसिनि मानगोनां डिपुटि चिफ रिहन दैमारि सार बिथाङाबो बेखेवफैदों। आरो लोगोसे बिजाब जोंनि जोहोलावनि आगान बेखौ बेखेवनानै फैदों मानगोनां बिटिसिनि स्पिकार बिथाङा बेखेवदों। आरो लोगोसे जोंनि नैबे स्टेडियामाव मोननै बेबायदि फिसा खामानि होगोन होननानै बिथांमोना रादाय होलांदों आरो निस्सय बेयो जाफुंगोन। लोगोसे जोंनि जायफोर बे खेलखौ जाफुंसार होनायाव जोंनि बिजनेसमेन कन्ट्रेक्टर बा ससियेल वार्कार बिथांमोनाबो जोंखौ रायजो राजाफोरा जोबोद सहाय खालामदों आरो खेला जाफुंसारदों। बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरदों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।